सोरगोआरि जिउ सोलेरनि फारसे आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ आं बावहरो। बिथाङा सोरगोआव अराय आलो गोजोनै थानो हाथों, थाबाय थाथों आरो बर' फिसाफोरजों लोगोसे गोग्लैसोनाय माहारिफोरखौ अराय सम थांना थानायनि थाखाय बोर सारस्रि हरथों। दिनै बिथांनि जि सिमां बियो मोगथां जानो थांगासिनो दङ। बिथाङा सोबख'नाय, थगायनाय, नासयनायनिफ्राय हारिखौ उदां खालामनानै मोनसे गेरेमसा हारि दानायनि मोनसे सिमां नुदोंमोन आरो बेखौनो मोगथाङाव महर होनो थाखाय बिथाङा थांनानै थाजासिम थैथां जुजिदोंमोन। दा दिनैनि समाव जों बयबो माहारिखौ बिथांनि साननाय बायदि मोनसे गेदेमा माहारि दानाय बे हाबाफारिनि फारसे जोङो आवगायगासिनो दङ। बर' माहारिनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनानै हारिखौ जेंनानिफ्राय उद्धार खालामनानै गेदेमा हारि दानायनि थाखाय जेफोर नांगौ बिथिंफोरखौ जोङो नोजोर होगासिनो दङ। दा बेनिखायनो नैबे समाव आङो माहारिनि साफ्रोमबो सुबुंखौ खावलायगोन जे बड'फानि जि आदर्श, बिथांनि जि सानस्रि सान्थौ, बेजों बयबो गोरोबफानानै आवगायलांनांगौ। नैबे समाव एना एनि सानलायनायनि सम नङा। थांनाय गोलाव समाव एना एनि सानलायनानै जोंहा गोबां खहा जाबोबाय। दिनैबो गुलि गावनाय बायदिसिना थासारिफ्रा जोंनि हारियाव नुनो मोन्दों। बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जादों आरो लाजिनांथावबो बाथ्रा जादों। थांनाय 30 बोसोराव सोमावसारनायनि मुङाव बर'फ्रा गावनिनो गेदेमा सुबुंफोरखौ खोमानानै लाबाय आरो दिनै नैबे समाव फिन जोङो जेरैबायदि मोनसे थासारि लाबोफिननो नागिरदों, बेयो जोबोद दुखुनांथाव जागोन आरो बिनि थाखाय जाय बिथांमोना बे हाबाफारिखौ आखायाव लादों बिथांमोनानो दायनिगिरि जागोन। नैबे समा लेखा सोलोंनायनि सम, नैबे समा रांखान्थियाव जौगानायनि सम, बे समा हारिया साइन्स आरो टेक्न'लजि फारसे दावगालांनायनि सम। दा बेबायदि समाव जुदि हारियाव गाज्रि थासारि लाबोफिनोब्ला हारिया जोबोद खहा जागोन। दा बेनिखायनो बड'फानि सान्थौ सानस्रिखौ सिगाङाव दोननानै गेरेमसा हारि दानायनि फारसे बयबो आवगायनांगौ आरो गेना गोरोन्थि सानलायनायफोरखौ बयबो नागारलायनांगौ। दा बेखौनो जोङो मावनो नाजागासिनो दङ जे जोंनि राव थुनलाइया जौगानांगौ, हारिमुवा जौगानांगौ, जोंनि सुबुं धोना जौगानांगौ आरो जों रायजो जानाय ओनसोलनि जोंनि इनफ्रास्ट्राक्चारा जौगानांगौ आरो साफ्रोमबो बर' फिसाया गावनि संस्कृति, गावनि हारिमु, गावनि रावखौ लानानै बिखाफोर जानानै बुहुमाव थांना थानो मोननाय थासारि मोनसे फैनांगौ। दा बेफोरखौनो लानानै जोङो खामानि मावनो नाजागासिनो दङ। जोंनि सरकार दानाया मास मोनथामल' जाबाय। बिनि गेजेराव इलेक्सन फैबाय, कर'ना भाइरास फैबाय। नाथाय जोङो दायो बे गासैबो खोथाखौ लानानैनो मोनसे मोजां गेरेमसा हारि दानो थाखाय जोङो हाबाफारिखौ रनसायगासिनो दङ। मोजाङानो जागोन, बेवहाय जेबो साननांगौ गैया। एबार आसामाव NDA गभर्नमेन्ट फैफिनगोन, जेराव UPPLआ मोनसे बाहागो बेवहाय थागोन आरो जोङो आसाम सरकाराव मोजां इनफ्लुयेन्स खालामनानै जोंनि जौगालु खामानिफोरखौ गोख्रोङै मावनो हागोन। जोंनि बिजिरनायाव 7निख्रुइ गाहायाव फैनो नाङा। दा बेवहाय बारासो फैनांगौ, बेबायदि मोनसे अंकखौ जों नुहुरो।